তুফান বড়ো, বিমলা বড়ো, বিলাসী ব্ৰহ্ম আৰু বগীবালা বড়োৰ আজি যোৱাকালি যি ঘটনা ঘটি গ'ল, এই ঘটনাত আমি সকলোৱে মৰ্মাহত হৈছোঁ। আৰু এই ঘটনাটোৰ লগত মোৰ এটা সম্পৰ্ক জড়িত হৈ আছে। যোৱাকালি ৰাতি তেখেতসকলে লগত আৰু 8জন মোৰ বাইহাটা চাৰিআলিৰ বাইহাটাত বাসগৃহলৈ গৈছিল আৰু মই তেখেতসকলক লগ পাইছিলোঁ আৰু ইমান ধুনীয়াকৈ কথা বতৰা আমি পাতিছিলোঁ যে এটা ভাতৃ আৰু ভণ্টিৰ সম্পৰ্কৰ লগত আমি এটা সম্পৰ্ক দি আমি কথা পাতিছিলোঁ। মই কৈছিলোঁ যে আপোনালোক কিয় আহিছে, কৈছে নাই এবাৰ পাব আহিছোঁ। আৰু সকলোতকৈ ডাঙৰ কথা, তেখেতসকলে নিজৰ কাৰণে অহা নাছিল, আমাৰ শিমলীবাৰী বাথৌ মন্দিৰটো নিৰ্মাণৰ মণিকূট নিৰ্মাণৰ কথা মোক কৈছিল আৰু মই কথাও দিছিলোঁ। মই কৈছিলোঁ ডিচেম্বৰত পইচা পাম, আমি ব্যৱস্থা কৰি দিম। যেতিয়া মই আকৌ গাঁৱৰ ঘৰলৈ গুচি গ'লোঁ, তেখেতসকল ইয়ালৈ গুচি আহিলে। আমাৰ সভাপতি আৰু আমাৰ কাৰ্যকৰ্তাই ক'লে যে এটা দুৰ্ঘটনা হৈছে আৰু সেই আইকেইজনীয়ে যি আইকেইজনীয়ে মোক গামোচা পিন্ধাই মোক সন্মান দিছিল আৰু মই যথেষ্ট দুখ পাইছোঁ। এনেকুৱা ঘটনা জীৱনত কাৰো হ'ব নালাগে কেতিয়াও। আৰু যিখন গাড়ীয়ে খুন্দিয়াইছিল সেই গাড়ীখনৰ চালকজনৰ ওপৰত আমাৰ যথেষ্ট ক'বলগীয়া আছে। মাদক দ্ৰব্য ব্যৱহাৰ কৰি তেওঁলোকে গাড়ী চলাইছিল, সেইকাৰণে আইনগতভাৱে তেখেতসকলক বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে। এই 4জন ব্যক্তিৰ বিদেশী আত্মা চিৰশান্তি লাভ কৰক আৰু 8জন যি হস্পিটেলত এতিয়া চিকিৎসালয়হীন হৈ আছে, তেখেতসকলৰ যাতে উন্নত চিকিৎসা অসম চৰকাৰে ইতিমধ্যে ব্যৱস্থা হাতত লৈছে আৰু আমিও সঘনাই যোগাযোগ আছোঁ। আমাৰ ফালৰ পৰা যি কৰিবলগীয়া থাকে, ৰাইজে যেনেকৈ আমাক কয় আমি সেনেকৈ কৰিবলৈ আমি সাজু আছোঁ। যিখিনি সেইটোৱে ক'লোঁ, তেখেতসকলে নিচাযুক্ত ব্যৱহাৰ কৰি আছিল আৰু যোৱাকালি ৰাতিয়ে SP ডাঙৰীয়াক মই ইতিমধ্যে কৈছোঁ যে তেখেতসকলৰ ওপৰত যিমান ধাৰা লগাব পাৰে, যদি ফাঁচী কাঠতো ওলাব পাৰে, ফাঁচী কাঠত ওলমৰ কাৰণেও আমি ব্যৱস্থা কৰিব দিছোঁ। কাৰণ আমাৰ আইন আমাৰ হাতত নাই, সেইটো আইনে সিদ্ধান্ত ল'ব। কিন্তু এনেকুৱা নিৰপৰাধী ব্যক্তি আৰু এনেকৈ যে ঢুকাই যাব, আকস্মিক বিয়োগ এক্সিডেণ্ট নহয়, দুৰ্ঘটনা মই কেতিয়াও সপোনত ভবা নাছিলোঁ। যথেষ্ট দুখ পাইছোঁ। আজি 4খন চিতা একেলগে জ্বলিব। আমাৰ কমলপুৰ সমষ্টিত ইতিহাস হ'ব, এইটো এনেকৈ কেতিয়াও হোৱা নাছিল। আশা কৰিছোঁ ভগৱানে তেওঁলোকৰ বিদেশী বিদেশী আত্মা তেখেতলোক চিৰশান্তি লাভ কৰক আৰু অনাগত দিনত এনেকুৱা ঘটনা যাতে আমি ঘটিবলৈ কেতিয়াও নহয়, তাৰ কাৰণে আমি সকলোৱে সজাগ হ'ব লাগিব। মদ খাই গাড়ী চলাব নালাগে। যথেষ্ট দুখ পাইছোঁ। ঠিক আছে, টকা আমি এককালীন সাহায্য আমি দিয়াৰ সিদ্ধান্ত লৈছোঁ। মই চৰকাৰৰ লগতো আলোচনা কৰিম আৰু এইখন যিহেতু ৰাজহুৱা স্থান, ইয়াত যদি তেওঁলোকে শ্মশান এখন তেওঁলোকৰ নামেৰে বনাব দিয়ে, শ্মশান এখন নিৰ্মাণ কৰা হ'ব, বাথৌ মন্দিৰটো আমি কৰি দিয়া হ'ব। এইখিনি সিদ্ধান্ত আমি লৈ থৈছোঁ। যিখিনি ইয়াতে আপুনি কৈছে যে সকলৰ নামেৰে এটা ৰাইজে সিদ্ধান্ত আমি আহ্বান কৰিছোঁ। তেখেতসকলে যিকোনে কয় আমি সোনকালে, আৰু যিটো কাৰণত তেখেত আমাৰ তালৈ গৈছিল সেই মন্দিৰটো পূজাৰ আগে আমি বাথৌ মন্দিৰটো আমি লাই সূতা পোতাৰ কাৰণে আমি আজি সিদ্ধান্ত লৈছোঁ। সেইখিনিয়ে কথা। सिमलिबारि गामिनि थाखाय जोबोद दुखु गोनां मोनसे रादाब, बिखा खामलायलांनाय मोनसे जाथाय, जाय जाथायाव दिनै बे गामिनि रायजो राजानि माने गोसो गोरबोआव दुखुजों दिनै साग्लोबदों। बेबायदिनो जोंबो गरेस्वर ब्लक UPPL निफ्राय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जोङो बे गामियाव फैदों। फैनानै गासिबो जि दुर्भुगिया न'खर, बे न'खराव जों फैनानै खबर लाफैदों आरो जि जाथाया मैया जानानै थांदों, जायफोर बे गामिनि 4 सुबुङा जिउ गोमोरलांबाय, बिनिनो सासे सुबुङा तुफान बर' होननाय जि सुबुङा थैलांबाय मैया हरखाबै। बियो जोंनि नैबे सिमलिबारि गामिनि UPPL नि बुथ कमिटिनि बिथाङा आफादगिरिमोन। जोबोद खस्थ' खालामनानै दल खामानि मावदोंमोन बिथाङा, नाथाय दिनै बिथाङा हरखाब जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांबाय। दा जेन'क जोङो नैबे गामिनि जे 4 सुबुङा दिनै रुंसारि जालांबाय, बे गामिखौ नागारलांबाय, जोंनि पृथिबिनिफ्राय गोमोरलांबाय। दा बिथांमोननि आत्माया जाहाथे सोरगोआव जायगा मोनो, बेनि थाखाय आं गरेस्वर ब्लक UPPL नि इउथनि आफादगिरि जानानै आफा इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों आरो जायफोर सुबुं दिनै 6 जन सुबुङा दिनै गावनि जिउजों जुजिगासिनो दङ,
बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै मोजां हामनानै न'सिम सफैफिननो हायो बेनि थाखायबो आं आफा अबं गसाइनि सेराव आर'ज खालामबाय। दा जिहेनक जोङो जोंनि दोलोनिफ्राय जोङो जोंनि दुखु मोननायखौ बिथांमोननि न'खरनिसिम फोरमायदों आरो जुदिहाय बिथांमोननि न'खरनि जिथु मुरब्बी बिथांमोना जिहेतु जिउ नागारलांबाय दा बेनि थाखाय जिहेतु न'खरा सोलिनांगोन दा बिनि थाखाय जे सरकारा माबाफोर बेबस्था खालामनानै होनो हायोब्ला बिथांमोननि न'खरनि परियालनिसिम दा बेखौबो जों जोंनिफ्राय जों सरकारनिसिम जोङो खावलायनाय थागोन। मैया मोनाबिलियाव जा मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो बिखा खामग्लिथाव जि मोनसे जाथाय जालांबाय बिदियायाव मोनसे गंसे टेम्पु आरो गंसे एम्बुलेन्सजों जि सौग्रावलायनानै जि मोनसे दुर्घटना जाबाय बे दुर्घटनायाव नैबे सोमलिबारि गामिनि गरेस्वर थानानि सिङावनो आरो गरेस्वर बिटिसि कनस्टिटुयेन्सिनि सिङाव थानाय नैबे सोमलिबारि गामिनिनो 10 जन अर्थात 10 जन सुबुङा मोनसे खामानि लानानै कमलपुरनि एमएलए बिथां दिगन्त कलितानि खाथियाव थांदोंमोन रायजोनि माबा मोनसे खामानि लानानै बाथौ मन्दिरनि थानसालि लुफुंनायनि सायाव माबा खामानि लाना थांदों होननानै मोनथिनानै मोनदों आरो बेवहाय दुर्भाग्यक्रमे फैनाय समाव बिथांमोना माने मोनाबिलियाव गंसे एम्बुलेन्स सौग्रावनानै माने 7 थैदों जाहैबाय थैदों 7 आरो सानैया जायगायावनो सानैया जेनेबा मेडिकेलाव थैहैबाय बिनि बागै आरो 6 जना दासिम मेडिकेलाव माने ट्रिटमेन्ट जागासिनो दङ बिथांमोना जिउयै माहामै दासिम जुजिगासिनो दङ। जोङो दुखु फोरमायदों जे बेबायदि जाथाय जानायखौ खोनानानै मोनथिनानै आरो थारैनो जों दिनैनि जायगायाव फैनानै जों जिखिनि न'खराव जोङो थैनाय न'खर आरो माने जखम जानाय न'खराव जों हाबनानै नुबाय प्रत्येकजन न'खरनिनो मानसिफोरनि जि न'खरनि अबस्थाफोर हाल-सालफोरा बारा बेबायदि मोजां नंजोबा ओंखायनो जोङो जोबोद दुखु मोनदों सोरनिबा बिमा गोमादों सोरनिबा बिसि गोमादों सोरनिबा बेबायदिनो आंगो न'खरनि सासे सुबुं गोमादों दा बेवहाय जोङो गरेस्वर ब्लक UPPL जानानै जोङो खबर लानो फैदों आरो आङो गरेस्वर ब्लक UPPL सासे लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथां 7 जा जिउ गोमाबाय बिथांमोननि माने जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो बेनि थाखाय गसाइनि सेराव आरज गाबनाय थाबाय आरो थैनाय न'खरनि साफ्रोमबो सुबुंनिसिम जोङो जोंनि गोसो गोरबोनि माने जोङो माबाखौ बावहरबाय जोङो दुखु फोरमायनायखौ जोङो बावहरबाय बिथांमोननिसिम आरो बिनि बागैबो जिखिनि जखम जानाय न'खर बिथांमोननि न'खरनिसिमबो जों जोंनि जि दुखु मोननाय गोसो गोरबोनि दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। जोङो खबर लाबावगोन जोङो आरो नैबे कासनि बिनि सिगांबो जों फैबायगोन जिहेतु बिराद मोनसे मर्मान्टिक घटना जाबाय नैबे जिहेतु मोनसे ट्रेजिक एक्सिडेन्ट जाबाय नैबे बियो दा बियो माने साधारन थैनाय नङा बियो ओंखायनो बेखौ जोङो बे जाथायखौ जों दुखु फोरमायदों आरो जोङो जाहाथे बै थांना थानाय जि 6 जन बिथांमोना जाहाथे खोब माने थाब खम समायनि भितराव खम दिननि गेजेरावनो जाहाथे बिथांमोना खुस्थ' जानानै फैयो जोङो बेखौ आफा अबंलावरिनि सेराव जोङो आर'ज गाबनाय जाबाय गोजोन्थों। माने एक्सिडेन्ट अर्थात मियानि घटना आरो बेबायदिनो बे दुखुनांथाव घटना जादों जायखौ जानानै जों बयबो दुखु मोनदों आरो जाहाथे बेबायदि जाया सरकारा बेनि बेबस्था लानो थाखाय जों खावलायबाय। जोबोद दुखुनांथावना जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे सिमलिबारि होननाय गामियावहाय माने मिया थांनाय मोनाबिलि समावहाय जोंनि बे सिमलिबारि गामिनि थानसालि बे थानसालिखौ लुफुंनो थाखाय कमलपुर समस्तिनि MLA दिगन्त कलितानि न'आवहा बे अनसुंथाइनि थाखाय बिथांमोना टेम्पु लानानै 10 जन थांदोंमोन बेवहा थांनानै बिथांमोना मोजाङै रायज्लायनानैहाय बिनिफ्राय MLA नि न'निफ्राय फैदोंमोन फैनानैहाय बिथांमोना फैयै 10 रिंगा बाजि समाव 10टा बाजाव बिधिया होनना बुंनाय जायगायावहाय बिथांमोना मोनसे बे गरेस्वरनिफ्राय फैबाय थानाय मोनसे एम्बुलेन्स आरो बे जोंनि बे थांनाय फैबाय थानाय टेम्प'जों सौदावनानै जायगायावनो 2 जिउ खहा जायो आरो बिनि उनाव 2 थांनानै मेडिकेलावहाय जिउ खहा जाहैयो आरो बिनि 6 जना दासिम ओरैबायदि गोब्राबै मोनसे जखम जानानैहाय हस्पिटालाव दाबो दंबाय थायो। जों बेखौनो दुखु नांदों जों सिमलिबारि रायजो राजानिफ्राय जों मोनसे दुखु मोनसे फोरमायहरदों
जाहाथे बिथांमोननि जि जिउ सोलेरा सोरगोआव थानानै आलो गोजोनै माने जिउ खुंना बा बिसोर मोजाङै रुजु रुमु थांनानै थानो हायो आरो जों बेखौनो लुबैदों बिथांमोना जिथु रायजोनि थाखाय बाथौ थानसालिनि थाखाय जिथु जुजिनानै थानसालिखौ लुनो ओंखारनानै गावनि जिउखौ दान होदों बे दान होनायनि थाखाय जों मोनसे रायजो राजानिफ्राय जों मोनसे गाबखौ हरनो नागिरदों बिथांमोन जोंनि कमलपुर समस्तिनि मानगोनां बिथां दिगन्त कलिता आरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां मिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बे नखरखौ बिथांमोननि नखरखौ जाहाथे अनसुंथाइ होनानै नखरनि जिथु दुखिया गरिबनि जि बर' हारिया जिथु माइ आबादजों मावनानै गोरिब हिसाबै थांनानै दङ बिथांमोना जाहाथे बेखौ सुंसन हरो आरो लोगोसे जा नखराव मोनसे सुबिदा दङ बे सुबिदाखौ जाहाथे जाय नखराव माने लेखा गोरों फरायनाय लेखा गोरों दङ बे नखराव जाहाथे हायोब्ला सरकारनिफ्राय माने सासे बोरैबा साकुरि जाहाथे बिथांमोननि नखराव आसाम सरकारनिफ्राय होयो आं खावलायदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मामोन बिथांमोना जाहाथे बेखिनि हाबाफारिखौ बिथांमोना नाजावो आरो दिनै एसेबां मोनसे बर' हारिनि एसामिस माने मुस्लिम बर' थुबुर जानानै दिनै जों नैबे जायगायाव सखनसालियावहाय ज' जानानै जोङो सावनो नागिरदों बेवहाय जोङो जोबोद दुखु नांदों जाहाथे बेखौ जों जाहाथे बिथांमोननि जि जिउ सोलेर आलो गोजोन सोरगोआव बाथौ थानसालियाव जायगा मोनो बेखौनो आर'ज गाबनानै आं फंनैसो बुंनायखाय आं बेसिम फोजोबबाय दिगन्त कलिता बिथाङा बुंबावदों जे बिथांमोनखौ जे सावनाय जायगा जे रायजो राजानिफ्राय जों दा बिथां जुदि एमएलए सारा जुदि बिखिनाखौ बुंदों जों रायजो राजानिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों जोंबो बेखौनो लुबैदोंमोन जे नैबे जायगायावहा बेबायदि मोनसे बाउन्डारि वाल स्मशाननि मोनसे सखनसालि जों लुनो हायाखै बेखौ बिथाङा जुदि आजावदोंब्ला घोषणा खालामदोंबा बेखौ जों रायजो राजानिफ्राय जोङो बेखौ बिथांनिसिम जों साबायखर बावदों आरो नैबे समाव बिथांनि जि माने अबदान बिथांनि जि माने बिबुंथि बे बिबुंथिया जुदि जामारोब्ला जुदि थानसालिखौ लुफुंना होमारोब्ला जों रायजो राजानिफ्राय रोजा रोजा साबायखर बिथांनिसिम बावहरदों बे जोबथ'नाय जाबाय।